हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बावैसो सिगाङाव मोनसे गोदानै बड' मिउजिक भिडिअ रिलिज जालांदों जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों मिजिंनि जायख्लं आरो बे मिउजिक भिडिअआव जों फाव खालामनाय नुनो मोन्दों जों बयनिबो फेभरेट अन स्क्रिन कापल लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारी बिथांमोनखौ लोगोसेनो डक्टर कबिता रामसियारि बिथांखौ आरो बे मिउजिक भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनखौ खालामदों सं बसुमतारी बिथाङा बेसेबांबा गोबावनि उनाव फिन बे मिउजिक भिडिअखौ डिरेक्सन खालामदों। बिथाङाबो सासे भार्सेटाइल एबा राफोद मिउजिक भिडिअ डिरेक्टर। बेनिनो फोरमानखौ नोंथांमोनहा बे मिउजिक भिडिअखौ नायब्लानो हमनो हागोन बिथाङा मा रोखोमनि कनसेप्ट लानानै फैदों आरो बे मिउजिक भिडिअनिनो टिउनजों लोगोसे मेथाइखौ रोजाबदों जों बयनिबो फेभरेट सोमखोर दैमारि बिथाङा। मेथाइखौ लिरदों मिजिं नार्जारि बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा दासिमबो नायथ'वाखैब्ला KBR फिल्म प्रडाक्शन्स इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन आरो जायफोरा नायखांबाय माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो।